नोंखौ आं बेसेबां मोजां मोनो बेखौथ' आं मोनथिया, नाथाय खोनासं, आंनि लोगोफोरा दिनैसिमबो नोंनि समाय लाहोनानै आंखौ बुरखायो। नोंनि गोसोआव आंनि थाखाय मोजां मोननाय दंना गैयामोन बेखौथ' आं मोनथिया, नाथाय आंहा नोंखौ मोजां मोनजेननायनिफ्रायनो गोसोखांनाय हुदा जालांदोंमोन। आरो दा नोंनि गोसोआ सोलायलांबाय, नाथाय आं मा बुंनो। नोंखौ आं मोजां मोनदोंमोन आरो गावनिख्रुइबो बांसिन मोनदोंमोन, खालि बेखौल' बुंनो सानो आं।